बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव मैखुन बानायनानै दोनो दिन्थिनोसै आं माबायदि खालायो नैबिदि दोनो आरोखि नैबिदि नै जिगाबखौ माने रुनानै प्लास्टिकआव सोबाय ओमफ्राय पेकिं खालायनानै दोनबाय आरोखि ना नैबेलाय बे माने उथिबोगोन आरो लासैनो बेनिफ्राय आं दिन्थिलांगासिनो ओरैहाय मेरला दङ नै ओरैहाय नैबे गासिबो लारि साजायदों ओमफ्राय आं दिन्थिलांगासिनो दं नैबे रुमावबो दङ नैबे रुम सिङाव आं दिन्थिलांसै नैबेलाय नै बानायनाया नैबेलाय मैखुनखौ बिदि खालायनानै दोनो आरोना बेलाय माने माबाहांबाय देरहांबाय बेलाय बिदि खालायनानै दोनोबाय केमेरा दंजोबो इउनिभारसिटि सिङाव नो पारमिसन जानला मोनला हाबमोना जोंहा बेवहायनो माने फैयो ट्रेनिं लानायसै नालाय जों हाबनाय जायो आरोखि बेनो आरो नैहायबो दंना नै रुम मोनसे दङ बेखौबो नायनो हागोन नै बेलाय रुमा मोनथाम आरोना लोगोफोर बे आरोखि नैहाय अबावबा जाथारबाय आरो बेलाय बानायनाय डिजाइनफोरबो दं आरो नैहाय बेलाय लोगोफोर दा ओंखारलांफिनसै दाना बेनो लोगोफोर